哎，别喊子，不好吧？这东大吧？哎，别喊子，来，到底看不来。老板了。棒。哎，看两个什么出来？爸。哎，别喊子，妈其实那拉东来，我看我来。mak kita yang lain, angga makeup yang lain. Makeup punya ni biji mana? Biji bagus. Mak kita baru salah bayar. Nak kasih biji nude, dana mobile flow foto sampai bama jangan guna kau, mas hana yang lain. Sengkanau, masih mau sih bundi dong, gosong no. Di bayi di sini bayang. Suka mana aku sudah lah bay, ma jalan saya kutai. Cerita. Nazib pemica, angin pesan kau. Deh, जोंलाय बहा मोनथिनो नोंसोरनि फेसनखौलाय दानि जुगनि बिहामजोफोरनि देलायनायखौलाय मोनथिला गोदो बिदि नङामोन नों मैगं बिहुरनाया लाबोबाय आं मा नांगौ लादो बोरो बिलाथि बिहरनाया बिलाथिखौनो लाबोदिया आङो अखा हासोनायखाय फोथाराव थांनो हादिया मालाबा लाबोसिगोन बिलाथिखौनो थांनो हादिया खानो आं हाबा फोथाराव बोरो नायनो Ayo, angga bila cik biar baik. Makau nani kata nang haba bikola bas karo nani kaya. Ada mana nanggu? Malai gubuna megung jalan terselaba. Mengham mekau selayu betul. Hai mici bang, gubuni batra. Angga huwa ya, kuat cinta piang. Mengham pergi sisa pakalam nalaya bla. Dah huwa ya pibla tay. Gubun sikapur kesalahan mari dimatlai. Ering bla, tani huwa pra, goda nani expert kha. Setelah kasih nubla na. Kibu kha, jadi bagi bibar nubla tay. Sekitar bahang, ngambil kumicia. Hai bihamzo, ang beberapa zebra mencale. Hamat nenglah dari bela bena. Pang dalam makan sama. Hah? Kau dalam makan semula? Hah? Nenglah bihamzo, ang tujuh nego iban terbaik. Mak fuga mani dari lalai nih. Oh, dari lagi na? Dari lagi sudah. Minggu lalu sampai dengan ha. Bila bisi bang kasih mialai. Puas dong biau, 20 taka biau, thai semua puas. Ayo, posen 20 taka mani. Thai biau nu mana bazar? Hei bihamzo. Thaiba nङा 20 taka puas nong moनथिया मा आफाया आंखौ बिल सानदों नामा ना आंखौलाय मैगं थाइगं बायफेरि बायदि मोनदों नोंलाय बेफोर मैगङा गल' सगल मेरला दं थाइबायाव लाना फै नोंनो मोनगोन थां नों बिहामजो गलमासुगाव आरोबाव दं मैगंफ्रा मोनगोन थां नों थाइबायाव हाय बेफोरखौ जेबो मिथिया आं थाइबायाव होनांगोन हाया बिहामजो मिथिया आयौ मा बिहामजो हाब मा खल जाखो बियो हा बिहामजो मुलि लाना फै मा थाइबानि बुस्थु जायो नामा आंखौ लेंहरनानै जाया बिदिया नोंबो सिफ्राबा आंबो सिफ्रि मासा नोंलाय खायलेंफ्राय मा मानसि बिलाय नोंनि मनार फैसा लादो बिहामजो नोंनि आखला मोजां जायाखै बिदि खालामनाङा नों आंखौ लिंना मोजां मोना आङो बिदि सभाफोरखौ लेंहरनाङा आंखौ दिनैनिफ्राय मैगं नांगौ मोजां नङालाय नोंसोरो आंनि हरोब्ला गाव सासे फैदों दा आं सिदाय जाबाय दा मोजां मानसि नङा नोंसोरो मोजां मानसि नङा खामानि गैया खोब समायना बायदि नुदोंबे हन्दिदिनो खायलेंफ्रा खायलेङा आंसो बुंदि बुंना बिबिया ओइ खायलेङा बबाव थांसै थांसै नोंबो खामानि गैया नोंसोरो बिमा फिसा सानैबो थां मुसायै दाब्लिदो बे खायलेंफ्राया आं देलायखिसो नोजोर होबाय थादों बियो बोरायब्लाबो सिख्लानिखौ गाराखै बियो आरो आं देलायनाया मा गाज्रि जाखो मा गोसोम बुंबाय थाखो बेलाय आंहा एफा मोजां देलायदों दा मेकआप सोखारजोब्बाय आंहालाय उन्दुनायाव र' आं नायनो आयौ मा फुरा बावलाय खामानिखा बे र' बेखौ फान्थि मस्त सायगोन
बेफोर मा हा आंनि मेकआपखौ सोलामान नोङो बेफोरबायदि खालामदों आंखो हा आं खालायाखै माथो आं मिथिखाया आंखौसो सिखावोमोन बियो हा नों खालामनो नोंनि थाखायनो दिनै आङो खायजों रायजों सांग्रांखौ खालामनांगोन आंखौ आं खालामाखै आं खालामाखै 哎呦我的妈！ nung jangan nung kiki papa nung kung tang aku mung kolang ku thang di chala papa aku hobong Ang kiring tang yang tak kalang yang